नोमफा फिथाइया गोलैलांबाय बाल हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय जोङो दिनैहाय फुङाव थांनो नागिरदों आरोना बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना नायलांबाय लोगोफोर तला नहीं है साढ़े तला तला दुई तला तीन तला साढ़े तला फार्स्टनि उनाव बेहाय बाजार जयो आरो फिल्डआव मोनफैबाय जोङो दा बा इसोर थाब नामा दैमारि मा जाखो गल'ल' सुबह एक्सरसाइज खालामखांबाय दा थांनोसै बारलाथिं दे खारनो बायनानै मोसासोयो माबा सदा नै आङो खारना फैनानै दुगैना बाथि सावबाय आरोना बाथि सावनाय लाग्रोबाय उनाव मा खालामनो नायलांबाय था लोगोफोर फिथा सावनो नागिरदों आरोना ओमफ्राय आं नानो रोङा दे लोगोफोर ओरैनो जानला मानलासो नालाबायनाय माबाया सासे लोगोआ मोनजायाखैना आरोना थालिर फिथा ओंखाय आङो सावनो नागिरदों इनि थाखाय अरे कहना क्या चाहते हो नै साराय जानो लाखाबाय आङो थावखौ बारा होआलै एसेल' होगोन बारा थाव जाबा गेस्टिक जायोना ओंखायनो ओमफ्राय नै फाथोखौ दा एवना जानांगोन आरो नोङो थावखौ एवनो खानाङा ओमफ्राय आङो दा सावबाय बारा आं नानोबो रोङा दे बोरैबा सानानैबो आङो एवबाय थाग्रोनोसै दायो देखायगोन आरो दायो देखायसिगोन आङो जोब्बाथाय थालिरनि फिथा नायखानो जि थालिर मोदोमसोदों बिदि खालामना होबा फुलियो आरोना एसे फुलियो बिदि खालामना आं मिथिया जोंहानिफ्राय सेरेलि मिथिया जाबाय जानो अनामिका दैमु गन एसे लुगैदो जानांगो नाथाय बुंना लानो हाया जानांगो एसे लुगैनानै स्ट्रेस दुखुजों मोनाबो थाथोंसै दा भिडिअ नायनानै फिथाइया गोलैलांबाय बाल नै फिथाइया गोलैलांबाय बाल थाबोनै जानानै खानो रोंला दाबो सोरबा सबाय बिमा रखमसो नुजोब्बाय जाबाय आंनिया फिथाइया थालिरनि फिथाइया जाबाय ओमफ्राय जानोसै गोथाव दसथारदो थालिरनि फिथा ओमफ्राय गोथाव जानो जेनेबा आं मिथिला आं जानाय मोनदो गोथावना ओमफ्राय संख्रिबो आखाय आं सिनिबो आखाय मानो होनबा थालिरा गोदैखाना ओंखायनो जाग्राना एसे आं गायसै जानोसैना सासेया 2,000 years later. जोङो थाइजौ हानखांबाय जि साफा खालै थाइजौआनि दसे उन्दुनानै थाइजौ जानोसै थाइजौ हानबाय थाइजौ हानबाय जोङो हाननायखौ देखायबाय थायासै नङा गाखोदोना ओंखायनो देखायसै मा साफा खाना खाथियाव लाब्रा मा साफा खालामनो थाइजौ र' हाग्रोनि बारि थाइजौआव संख्रि होबाय दा मा संख्रियाव थाइजौ होबाय संख्रियाव थाइजौ अरे कहना क्या चाहते हो
रोङासै थाइजौआ गेसाव नङा गाइस ओंखायनो बारा ओंखाराखै नै रुफाथिया जागोन बेनिखौ जों माथामा जागोन नै जों थाइजौ जानोसै लोगोफोर